बादारि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव बड'लेण्ड डायरी मुंनि दोंसे बर' जारिमिनारि एलबाम भिडिअ सेबखांनाया सोलिगासिनो दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गरुबासा इस्लाकाटा गामियाव दिनै गामिनि गासै रायजो राजाफोर लानानै सेबखांनाय हाबाफारिखौ लादों। प्रडाक्शननि बिगुमा बिपुल मोसाहारि बिथाङा फोरमायदों दि बर'फोरनि गोथां सिमां बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिनखौ बिथा खालामनानै बड'लेण्ड डायरी भिडिअखौ खालामनाय जादों। आरो बिथाङा खौरांनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायदों दि बर'फोरा बड'लेण्ड आलादा रायजो मोनागौमानि गोजोननाय गैया। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों बर'फोरनि सिमांखौ फोथांना लाखिनो आरो उन जोलैफोरनो खोन्थालांनो बानायनाय जादों होननानै फोरमायदों। बड'लेण्ड डायरी होननाय मोनसे एलबाम आंनि एलबाम आरो बेनि दिनै इस्लाकाटा गामियाव शुटिं लागासिनो। थांनाय बोसोराव नंगौ खालामदोंमोन, ओमफ्राय माखासे माबायाव माने द्रप जादों आरो थांनाय बोसोराव खालामदोंमोन, खिन्थु माखासे बिदिनो बाहेरानि सर्टखौ लानानै दोनखानाय जाहैबाय। ओमफ्राय जास्ट माने खनसेबा ओरैबायदि जे माने बर'फ्रा गोदोनिफ्राय आन्दलन खालामबोदों, खिन्थु आन्दलननि उद्देश्यआ जाहैबाय माने बड'लेण्ड मोननाय नङा होमबा। दा जों बड'लेण्डखौ मोनफुङैसिमाव बेखौ खनसे बानायदों आरोखि। जेनेबा BSc मोनबाय गोदोहाय, BSc मोननायावबो मुंख्लंफ्रानो माने जिउमाया गोजोनाखै आरोखि। आरो BTC मोनबाय, बेजोंबो बर'फोरनि थैसा माने गोमोरैबायदि बे सिनखौ नुदों। आरो BTR मोनबाय, नै दा BTRजोंबो बर' बिमानि मोदैया रानरोङाखै आरो साप'ज बेबायदि आरो जों माने जोंनि उद्देश्यआ दिनैसिमबो जोंनि थांखिसिम जों सहैयाखै। बेखौ लानानै आं खनसे बानायदों। बेनिखायनो जों दाखालि माने थांनाय बोसोरावबो खालामनाया जाहैबाय माखासे माबानि थाखाय खनसेबा एसे माबा जानानै जों एसे लेट जादों आरो। बेखौथ' प्लेटफर्म होनोबा आंहा मोनसे बादारि माने फिल्म प्रडाक्सन मोनसे इउटुब चेनेल दं, बेयावनो आपल'ड खालामगोन आं बेखौ सानदों आरो। आङो माने मिउजिक भिडिअ बा फिल्म बेफोरखौ आं बानायबोदों आरो। ओमफ्राय गेजेराव द्रप थानाय जादोंमोन, ओमफ्राय आङो 2019निफ्राय आरो स्टार्ट खालामफिनबाय। दा बेवहाय आङो माखासे गोबां एलबामफोर बानायनायनि आखायाव लादों आरो माने मिउजिक बायदिसिना बे मिउजिक आंनि माने लिरिक्स गानफ्राबो गासिबो दंखाजोबो। ओमफ्राय आं लासै लासै बानायलांगोन आरोखि। बेखौ आं दा माने डिसिसन लादों आरो। बड'लेण्ड डायरीआव बुंनो थाङोब्ला बर'नि जारिमिना बेरखांगोन बादि मोनदों। बेखायनो आं दिनै गोबां माने रायजो राजाफोरखौ लानानै शुटिं खालामदों। आरो बेनि कनसेप्टआनो जाहैबाय जोङो बड'लेण्ड मोनागौ माने जों जिराया गोदोनिफ्राय जों स्ल'गान होबोदोंमोन। बे हिसाबै जोङो BSc BTC BTR मोनदोंब्लाबो जों जिरायनाङा आरो जोंहा बड'लेण्ड मोनागौ माने जोंनि हारि रैखाथिया जानाय नङा। आरो बड'लेण्ड मोनबासो जोंहा बर'आ मोनसे रैखाथि माने मोननाय मोनसे हारि, गेरेमसा हारि जागोन। आं बेखौ मिजिंथिनानै नैबे गानजों आं बुजायदों आरो दा, जाहाथे इयुन जोलैफ्रा रोजा रोजा सुबुं थैनाय आरो दैदेनगिरिफोर थैनाय बेफोरबायदिनि जोंनि माबाफ्रा भेलु, बिसोरनि थैनि बेसेना जादोंना जायाखै, बेखिनिखौ जों डिमान्ड खालामलांबाय थानो थाखाय आङो दिनै बर' हारिफोरखौ थुलुंगा होनो सानदों। बे भिडिअखौ नायनानै आरो बे भिडिअजोंनो आङो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ आं माने बुजायनो सानदों जे जों बड'लेण्ड बिनायखौ जास्ट माने दोनथ'दों, जों बेखौ बिबावनांगोन आरो फुल प्रेजार जों बड'लेण्डखौ जेरैबाबो जों लाबोनांगोन आरोखि। बेखिनिखौ आं रायजोफोरखौ माने बे भिडिअनि दारै आं खावलायनो सानदों आरो। समावहाय बेखौ आगारनाय जागोन नैबे माबाखौ मिउजिक भिडिअखौ फ्राबो माखासे सोलायनांगौ दं आरो मिक्सिं खालामाखै, जास्ट शुटिं खालामनो थाखाय आङो बेखौ माबाग्रोदों आरोखि, गाइड बानायग्रोदों आरो। पाब्लिकफ्राथ' बुंदों बे बड'लेण्डनि सोमोन्दै आरो जोंनि समस्त जाथिनि समायसायानो बड'लेण्डआवनो सोनारनानै दं। बड'लेण्ड मोनबासो गासिबो जाथिनि समस्याखौ सल्भ जागोन। गथिखे जों बड'लेण्डखौ बिनांगौ आरो बेबायदि एलबामखौ लाबोनाया बर' हारिनि थैखौ एसे गरम खालामनाय बा बावलांनो नागिरनाय माबाफोरखौ जाहाथे माने बर'फ्रा बावलाङा आरो बैबादि माने बड'लेण्ड बिनो हानाय गोहो सक्तिफ्रा थाबाय थायो, बेखौ मिजिंथिनानै रायजो राजाफ्रा बिराद मोजां जागोन होननानै आंनि सिगाङाव माने बुंदों आरोखि मानसि। आंनि माने लुबैनाया बेनो, अनसायगोन रायजोफ्रा आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथ' निस्सय बिथांमोनहाबो आरो नेक्स्टबावबो आरो अनसायबावगोन। खारन दाखालि बैसागु जेला एलबाम बानायो रायजोफ्रा माने भिडिअखौ एसे मोजां मोनदों, मोजां जादों, जेनेबा गाज्रि जायाखै। बेबादिनो नोंथाङा बानायबाय था, बेफोरबायदिखौ आंनि कमेन्टनि दारा माने आंखौ एसे थुलुंगानाय हरदों। आंबो खोब मोजां मोनदों आरोखि। बेनिखायनो आं दा सानो आरो जाहाथे नायनानै अनसायबावो, साबसिननिफ्राय साबसिन आंबो आरो नेक्स्ट भिडिअ लाबोनो हायो, बेखिनिखौ आं सानदों आरो नाजागोन आरो। सोर सोर रल खालामदों आरो सोर सोर खामानि मावदों?
गुबैयै रल खालामनायाथ' माने कनसेप्टआ ओरैबायदि जास्ट बे माने एलबाम बा मेथाइनि मिनिङा रायजोफोरखौ बुजायनायल' बेवहाय माने जास्ट बर'नि समायसाखौ खिथानो थाखाय आङो बे कनसेप्टजों जायखिनाखि माने एक्टर माने फिमेल एक्टर बियो माने बिथांखौ आङो बायजोनि जेनेबा बाहेरा देशनि बेबायदि मोनसे कनसेप्ट बानायदों बिथाङा फैनानै आंजों फैनानै आंबो बाहाय रल लादों आरोखि जेनेबा आन्दलनखारि रायजो बिग्रा हिसाबै आरोखि दा बेवहाय माने फैनानै बिथाङा बर'नि समस्त समायसाखौ नुलांनानै आरो बर'लेण्डखौ बिनांगौ होननानै सापर्ट होलांनाय बे सिनखौ गालांदों आरो बिथाङा खुलुमबाय आंनि मुङा सानसुमै मुसाहारि आङो बादारि फिल्म प्रडाक्शननि आन्दारावनो खामानि मावगासिनो दङ दा आंथ' माने सिगाङाव जाखिनि बानायदों दासिमाव आंनि प्रजेक्टआ जा मोनसे मोननैबाबो बहुद माने अनसायजानायखौ मोनदों बिनि थाखाय आं साफ्रोमबो रायजोफोरनिसिम हामबाय होनो आरो दा आङो एबार दा जे खालायगासिनो दं बेखौबो आङो माने बहुद सापर्ट मोनगोन होननानै आसा खालामदों मानोना जे जायगायाव जों दा शुटिं लागासिनो दं बे गामिनि रायजो राजा जेसेबां जोंखौ नांगौमोन जेसेबां जोंनि हेल्प नांगौमोन बहुद मानसि माने जोंखौ दा हेल्प खालामफैनानै आंथ' बिथांमोननि हेफाजाबखौ नुनानै बहुद आसा दङ आरो मानोना बिथांमोन नङाबा दिनैनि शुटिङा जाफुङामोन माने ओरैबायदि मोजां जादों दिनैनि शुटिङा गासै गामिनि रायजो राजाया जोंखौ सापर्ट खालामफैदों आरोना